खुलुमबाय स्टुडिअ बयखौबो बरायबाय सारन्थाइ प्राइवेट लिमिटेड प्रडिउसार ममता महिलारिनि दैदेननायाव मानास हाग्रामानि भुयानपारा रेन्जनि खरदह केम्पनि साखाथियाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि बाथ्राया बेसोदि जाखांफुनाय प्रडिउसार ममता महिलारिया सारन्थाइ प्राइवेट लिमिटेडनि गेजेरजों बर' हारिनि गोजाम मुगानि रायजो जाबोनाय जारिमिनखौ लानानै मोनसे आबुं सावथुनबो शुटिं लागासिनो दङ आरो बे शुटिंखौ बिफां फुलि गायनाय हाबाफारिजों जागायदों। सावथुननि मुंखौ दासिमबो थि खालामथ'नाय जाथ'वाखै। शुटिंनि खामानि आबुं महर लाखांनायनि उनावसो रोखा खालामनानै फोसावगोनखौ फोरमायदों प्रडिउसार ममता महिलारिया। बे सावथुनखौ आबुं महर होनो थाखाय स्टोरी स्क्रिप्टखौ सानसुमा बर'आ लिरदों आरो डिरेक्टर महरै बिबान लादों राजा नार्जारिया। सारन्थाइ प्राइवेट लिमिटेडनिफ्राय ओंखारनो गोनां सावथुनाव गाहायै फाव खालामदों ओम प्रकाश खेरखातारि, हेलिना दैमारि, सोरां नार्जारि, थाख्लाय नार्जारि, महिनी रामसियारि, रुबुल बर', जेनिफार दैमारि आरो गोबां गोजाम गोदान महरगिरिफोरा। हाबाफारिनि बागै फावखुंग्रि हेलिना दैमारिया बे समाव मा बुंदों फै बे समाव मिथिनानै लानि। जोंना गोदानै दानाय सारन्थाइ प्राइवेट लिमिटेडनि आन्डाराव सारन्थाइ प्रडाक्शन सिनेमा मोनसे सावथुन मोनसे बानायनाय जादों बर'नि। आं नामखौ दिनै डिक्लेयार खालामथ'ला खारन जोंहा आरो बुरजा खामानि दंबावो। फिल्मनि नामा होमबा क्लियार नंथ'आ? क्लियार खिन्थु जोंहा मेरला पस्ट प्रडाक्शननि खामानि थांबावो आरो बेकग्राउन्ड मिउजिक बेफोर गासैबो दंजोबो नालाय ओंखायनो दा जों नामखौ लाथ'ला। आरो बे जोंनि प्रडाक्शननि मेइन पारपासा जादों जेरै गोदोनि मानसिफ्रा बिसिम लाबोबाय हारिमुखौ जों बे माने गारिखौ आरो एसे बोखोनानै लांनो हायो नामा जोंनि मोनसे गोसोनिफ्राय बोलो। ओमफ्राय दिनै बेयाव बिफां गायनाय जादों। बिफां गायनायनि मेइन पारपासानो जाबाय जोंनि गामियाथ' एकदम सोमखोरखामोन गोदो, दा एसे लांदां जाहांबाय। बेखौ जों आरो सोमखोर खालामफिननायनि मोनसे थांखि आरो बेनिफ्राय मोजांसिन टाइम मोनसे सम आरो माहाय मोनबावनो। दिनै मेरला मानसि बाव गेदार जानानै दङ आरो बाव थानाय बयबो सुबुङा जाहाथे गोसोआव थाथों आरो जों जेराव थाङो बावनो बिफां गायलांथों। सोर आर्टिस्टफ्रा बाहागो लादों बे फिल्माव? बाव जोंनि नाम एक्टराथ' जाबाय जोंना सोरां, हेलिना, महिनी बादेव आरो सबसे सिनियर आर्टिस्टआव दङ जोंना थाख्लायना नामाथ' आं मिथिला, जे ओम प्रकाश दं। ओमफ्राय दुथां गिदिरा मा नाम मोनलाय सासेया, रुबुल दङ। बेनोसै। आसलथे डाइरेक्टर आरो डिअपिआसो डिसाइड खालामनो हागोन जों माला दिहुननो हायो। खारन पस्ट प्रडाक्शननि खामानिया मेरला थायो, माला दिहुननो हायो 2025 टारगेट, खिन्थु बबे मासाव ओंखारगोन बेखौ जों दा बुंथ'नो हानाय नङा। दा जोङो नामखौ डिसक्ल'ज खालामथ'वाखै खिन्थु फिल्मनि बागै गोबां खोथा खोन्थानो हागोन। गिबियावनो आं दिनैनि नैबे सान जिहेतु जों बिराद पजिटिभ मोनसे बुस्थुखौ लानानै जों दिनैनि डेखौ स्टार्ट खालामबाय। बेनो जाहैबाय जों दिनै more than 100 saplings जोङो बिफां फुलि जों गायदों दिनैनि दिनाव। जों बयनिबो थाखाय बिराद मोनसे पजिटिभ डे। 100 of trees we planted already। नैबे बेनि थाखाय आङो गिबियावनो जोंनि जायबा प्रडाक्शननि जाय मेइन जोंनि मेडाम बेखौ आङो साबायखर बावनो सानो, मानोना बिथांनि थाखायसो दिनै जोंनि नैबे प्लेन्टेशना पसिबल जादों। आरो नैबे गासिबो सारअन्थाइ प्रडाक्शन जिथु गोदानहै सारअन्थाइ प्रडाक्शन होननाय मोनसे प्रडाक्शन खुलिदों, नैबे प्रडाक्शननिफ्राय बे इनिसियेटिभखौ लानाय जादों। बिराद पजिटिभ बिकज नैबे सारअन्थाइ प्रडाक्शना जेरैबायदिहाय गोदान, जेरैबायदिहाय दा जों सारअन्थाइ प्रडाक्शनखौ
मोजांहाय फेदेरनांगोन फोलावनांगोन बेबायदिनो मोनसे सिम्बलिकेलि मोनसे नैबे बिफां गायनायखौ जों लादों मानो होनबा बिफां फांसेखौ जों गायना दोनोब्ला जाया बेखौ जोङो दै होनांगोन मोजाङै बेखौ जोथोन लाखिनांगोन बेबायदिहायनो सिमिलारलि जोंनि बे बिफाङा जेरैबायदिहाय गोदान आरो नैबे प्रडाक्शनाबो गोदान बे टुगेदारलि ग्र' जाथों होननानै मोनसे सिम्बल अफ काइन्ड एन्ड जोंनि नेचारखौ लानानै जों बे इनिसियेटिभखौ लानाय जादों माबायदि एक्साइटेड बिकज जोंनि इन्डास्ट्रियाव आं बांद्राय खामानि मावाखैबाबो एसे जिखिनि मावदों बिराद आलदा एक्सपिरियेन्स मोनसे मोनदों बेवहाय मानो होनोबा आं जेसेबांखि दिनैसिम मावबोबाय बेवहाय एज इउजुवेल जोंनि सोलिफुबाय थानायनि ससियेल मेसेज बा जोंनि गासिबो एज इउजुवेल स्टोरिखौ लानाय जायो खिन्थु नैबे प्रजेक्ट आंनि थाखाय बिराद स्पेशल मानो होनबा नैबे मुभिया जोंनि बर' हारिनि गोबां जिनिसखौ देखायनाय जादों बेवहाय जों 100 years बिफर जोंनि आबौ आबैमोना जोंनि फरफादार्सफ्रा माबायदिहाय लिभलिहुड माबायदिमोन बिथांमोननि आरो बेखौ देखायनाय जादों आरो गासिबो बुस्थुआ माने लाइक रिक्रिएसन जागासिनो बेवहाय बिकज अलरेडि 100 yearsनि उनाव जों दङ बिकज बेफोर बुस्थुआ दा गैला खिन्थु बेफोर बुस्थुखौ जों क्रिएट खालामफिननाय जादों बे बिराद मोनसे गिदिर खोथा मानो होनबा बेबायदि दा क्रिएट खालामफिननाया जोबोद खस्थ'नि खामानि थेवब्लाबो जोंनि प्रडिउसारा शी इज भेरि किन टु इट बिथाङा जोबोद गोसो होनानै बे खामानिखौ लादों आखायाव आरो बे बयबो बे खामानिखौ मावनो हाया आरो आं भेरि ग्रेटफुल टु हार डेट बिथाङा बेखौ माने आग बारायबोदों आरो बेबायदि मोनसे सावथुन बानायनो थाखाय नोंनि रला मा आंनि रलखौ एक्चुअलि डिसक्ल'ज खालामथ'नो हानाय नङा सावथुनखौ बयबो नायनांगोन अब्लासो जोंनि नैबे सावथुना माबायदि मा जागोन बेवहाय बेखौ मिथिनो मोनगोन आरो सारन्थाइ फिल्म प्रडाक्शनाव आं दिनै बे फिल्माव मोनसे मोजां रल मोनदों होननानै आं निजेस्व दा बे फिल्मा जोब्बायानोसै लास्ट एन्डिंसिम दं अब्ला नैबे फिल्माव मोनसे बुस्थुखौ मोनफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों जे बे फिल्माव बयबो रायजो राजाफ्रा जोंनि बर' हारिनि हारिमुवारि गासैबो बिथिंनिफ्राय नुनो थांगोन मोनसे गोदान महर बे फिल्मा दिन्थिगोन बेखौ नायनानै बयबो मोनसे गोजोननाय मोनगोन गोदो गोदाय बर' आइ आफा मोना माबायदि रायजो जाबोदोंमोन बे फिल्माव मोजाङैनो बेरखांहोनो हाबाय आरो नंगुबैयैनो जे मेमआ बे फिल्मखौ जे गोसो गोथार गोथौ गोसोजों दिनै आवगायबोनानै बे फिल्मखौ दिनै बाया मेङा दिनै बे फिल्माव दिनै गोसो होनानै जोंनि हारिमु आयदाफोरखौ गासैबो फारि फारि दिन्थिनायजों लोगोसे रायजो जानायजों आरो जोंनि बर'फ्रा माबायदि गावखौनो रैखाथि खालामनो थाखाय माबायदि दावहा नाङोमोन एसेब्लाबो एक्सन हिसाबै बेयाव दिन्थिनाय जादों दा बे फिल्माव बयबो रायजो राजाफ्रा बे फिल्मखौ नायनानै गोजोननाय मोनगोन आं जोबोद हेपि बे फिल्माव आंबायदि आर्टिस्टआ जे मोनसे खाबु मोनदों बेनिखायनो आं गिबियावनो थेंक्स होदों मेमखौ आरो सारअन्थाइ फिल्म प्रडाक्शनखौ थेंक इउसै आरो बयखौबो खावलायनाय थाबाय बयबो रायजो राजाफ्रा अनसायनाय होगोन होननानै बे 2025 रिसेन्टलि आं मोननै फिल्माव एग्रिमेन्ट जाबाय दा फैगौआव एसे जाबावनो हागौ एसे कन्टेक्टआव दं मा प्रडाक्शनाव कन्टेक्ट जादों आरो प्रडाक्शनखौथ' माबाथ'वासै ओरैनो मोननैया सानजारां ना बेनियाव आरो नैबे मोनसे बे मोननै बे कमप्लिट जाखांबासो आं गुबुनखौ एग्रिमेन्ट खालामसिगोन आरो बे सारअन्थाइ प्राइभेट लिमिटेड प्रडाक्शनाव जे नोंथाङा फाव खालामदों एसे डायलगखौ होनो हागोन नामा नोंथाङा माबायदि रल लादों बेखौ होथ'ला मानोना मेमआ ओरैनो माबाखौ होथ'नो होआखै दा डिक्लेयार खालामनो होआखै